Hello guys, welcome back back to channel. To नोंथांमोनखौ बे आंनि YouTube channel आरोबाव दिननि मोनसे गोदान भिडिअ गासिखौ बनायनाय जाबाय। नै जों गाइस नै मा लाबोदों नोंथांमोना नायनो हागोन। जों लाबोदों जोंनि फोराव गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै। बेयाव माबागोन आरोना बेदर संना जागोन जों बेदर माबा माबि लाबोखाजोबदों नै गाइस नोंथांमोना नायनो हागोन। तो गाइस नै थबसि लाबोखाजोबदों। बानलु सानलु गाइस जोंहा नै मिट मस्ला मा मस्ला लाबोखाजोबदों आरोना गाइस। नायनो हागोन नोंथांमोना। Frozen dari daun betul hang aja na, dari yang jauh guys, jauh nih. Wah, tuh guys, nonton video ko sudah channel lang na channel tabi guys. To video lah tuh, let's go video ko jaga ini, to nonton na version mana lah kita tabi. Let's go. Daun hang nan jana mabalain thandar na thalir bilai dah hang nanai janangan na thalir bilai thandar ओमफ्राय थांनो थाखाय जोङो ओरै पजिशन थुगोन ना ओमफ्राय गन लाइन थांदो थ' नोंथांमोना नायलांफाले फै ओइ आइदै ओइ let's go थ' गाइस नै जों दायो थालिर बिलाइखौ दानना लाबाय बेयावनो बहायना बेयावनो जागोन जोङो थ' फै Hey guys, the boy didn't come in today. He's a cycle Honda. Come on. Này, thục không phải guys. Mid mosla, alo, dơi, sông khơi, thau. Tôi sẽ làm khám đấy, hàng nữa đấy. Hôm nay làm thau ra vậy. Con này cô. Tôi cũng yêu đơn chơi na guys. Ini item ada speed nih guys. Ikut hang nanjak na guys. Mid mosla guys. Wah. Mirs power. अच्छा. Powder. Waduh. Onupom, mana दै लोंग्रायाव सोना दोनदो AM PM आव AM 2 AM 2 PM आव सोना दोनदो guys. Oh my god. Alu dah. Karena oke ya. Tuh guys, yang mid mosla, mirsi, powder hodar na guys, ओमफ्राय थाव गोथां लगायजो, ओमफ्राय जों दायो हांनानै जानोसै guys. जों दायो लागायबाय आरोना नांग्रोनो दोसे अरखो मजा जानोसै मोनबाथाय फार्स्ट टाइम गाइस हांना जायाखै बे जाबाय मिनि पार्क हाग्राबारि गोजा मिनि पार्क जार्मनबारि गोथाव जानोसै आरोना गाइस एकदमबारे Kasih ini ke gimana warna mana rapat bayar. Tuh guys ready nih, मोनसिगोन माने मोनबायानो होनजायो जानोसै दसे थाना। नै guys जों दायो इफोराव इदि
नारें माबा हाना दोनखाबाय आरोना गाइस सामब्राम ओमफ्राय नै जोंहा थबसियाव याम्मि बाथोन देखाबाय नै याम्मि अ माय गड नै गाइस नायनांगोन नोंथांमोना अ माय गड बिराद गोथाव जासिगोन गाइस नै जों बाथोन देग्रायनोमोन आरोना गाइस बिथाङा नुजानो लाजि बिथांखौ मोनसे 2 सेकेन्ड खोन्थाना होबाय आरोना गाइस जानाय मोनसिगोन अ माय गड गाइस नै बोखांबाय मोनबाय जानोसै आइदै Coba aja. Beli mesin deh. Yummy. Kenapa? Ya sudah. Kalap na yun. Ayun na naganda na yung mobilya. Ang dalaman niya. Mancang senang deh. Moda. Meli. मोजाङै लाबोनो नाजाबावगोन गाइस नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गाइस आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गाइस थ' बाय बाय दिनैनि थाखाय गाइस बाय बाय सबायजों दाय जाखांजोब्बाय आरोना नै बिलाइफोरखौ नायनांगोन नोंथांमोना नै गबजोब्बाय बरियाहै जादों नै एसे एनै ओरै माबा दंबावो आरोना गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन थ' बाय बाय गाइस बाय बाय आंनि बे दैमालु ब्लग इट चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जोंहा बिथाङा केमेरामेना दा बिथाङानोमोन केमेरामेना